जोबोद दुखुनांथावना खौरां होननानै जों बयबो साननानै लादों। बर' समाजनिल' नङा, जोंनि एरियानि बा बिभिन्न जाथि संगठनफोरनि थाखायबो गिदिर खहा। बे फंबाय गपाल स्वर्गियारिनि जिहेतु हरखाब जिउ गोमानाय, बियो गावनि जिखिनि रोंगौथि, बियो गावनि थांनानै थानाय खोब खम समनि बिथोरावनो गावनि रोंगौथिखौ बियो सुबुंनि गेजेराव दिन्थिलांबाय। जे मानसिया गमामायैनो सम थानायाव गोसो जायोब्ला मा मावनो हायो बेखौ दिन्थिलांबाय। जे गिदिर खहा जादों जोंनि, आं माने नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलनि एज ए फाउन्डार बा चेयारमेन जानानै बेखौ गिदिर दुखु फोरमायदों। जे जों स्कुल गायसनजेननायनिफ्रायनो बिथाङा जोंजों जथेस्थ' सोमोन्दो दंमोन। जोंनि फरायसालियाव बर' ट्रेडिसनेल डान्सआनो जा, संआनो जा, बेखौ फोरोंनो थाखाय बिथाङा मोनसे, आं बिथांनिफ्राय जोबोद सहायबो लानाय जादों। जेरै खाम, सिफुं, सेरजा बिथाङा आंनो जगायनानै होदोंमोन। आरो बिदिनो गावनि स्टुडेन्टसफोरानो माखासे फोरोंनो हानाय जयगथा थानायलाय बिथाङा फरायसाफोरखौनो माखासे फोरोंनायनि मोनसे बेबस्था आंनोबो खालामनानै होदोंमोन। बेखायनो आं जोबोद दुखु फोरमायदों। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबु दं। आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालनि फेसिलिटिफोरानो जाबाय मेडिकेल लेबरेटरि, फार्मासि, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गाइन'लजि, डेन्टेल, इउर'लजि, डेन्टेल एक्स-रे, प्ले एरिया, एक्स-रे, सन'ग्राफि, अटि, आइसिइउ, एनआइसिइउ एबा पिआइसिइउ आरो आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै थाना दंब्ला थाबैनो नोंथांनि देहाखौ फाहामथाय लानो क'क्राझार सहरनि सुदेमपुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव गोख्रैनो फाहामथाय लाफैनो हागोन। आबुङै मिथिनो थाखाय 9101655430 एबा 8822688026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।